एनडिएफबिफोरा साख्रि मोनजोबसिगोन गोजोनथाव खौरां दामखावबाय दासो बर' रायजो राजाफ्रा गोजोनसिन नंगौना नङा नाथाय बिनि गेजेरावबो खौरांखौ खोनासंग्रोजोब खौराङा बेखिनियावनो जोबाखै थ' बे समाव फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै सोरबा दुखु मोनगोन ना गोबाङा गोजोनगोन आं मिथिला आं दा बावैसो बे गोजोनथाव रादाबखौहाय जोंहा बर'नि देरसिन मोननै प्लेटफर्म जोंहा निउस पर्टेल दङ बड'लेण्ड बुब्लि आरो रादाब सोरखारजों मान मोननाय प्लेटफर्मफोर आरो बिनिनो मोनसे जोंहा बड'लेण्ड रादाब बिथांमोना फोसावनानै होनायाव आं नुबाय गोबां रायजोआबो नुबायदां गोजोनथाव रादाब बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय आसाम पुलिसाव 2% रिजार्भ फोसावबाय बिराद गोजोनथाव रादाब 2% 100 जनाव सानैया बाहागो मोनगोन 1000आव 20 जना बाहागो मोनगोन बे आरोना जारिमिनारि बिटिआर गोरोबथानि 9.2 दफानि गेजेरजों 9.2 दफानि गेजेरजों बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आसाम पुलिसनि गासै 5563 5563 मासिनि गेजेराव बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय 2% रिजार्भ जाय 100 जननि एसेल' बारगोन 2% जों खालामनानै नायोबा नोंथांमोनाबो मिथिगोन लाखिनायखौ फोसावबाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा अनलायनायनि गेजेरजों फैगौ 15 बा 15 अक्ट'बरनिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन इसिबां बुरजा मानसियाव 2%ल' मोनोब्ला आरो बिनि आंनि साननायसो बे आरो बिनि गेजेरावबो ट्रेनिङाव मायाव दाथ' खारनो हाला माला क्वालिफाइ जायासै मायासै होननानै आरो बेनिफ्रायबो 2%निफ्रायबो दानजानांगौब्ला सोर साबैसे एनडिएफबिफ्रा जब मोनगोन बारग' एनडिएफबिफ्रा मा बर' रायजो राजाखौ एसे गांहाबनानै थानाय फुद्रिनायाव बे अखा एसे सास्रि हरनाया गोजौनिफ्राय फ्रि फ्रि एसे थान्दा जाथोंसै होननानै गरम बोथोराव दुंग्लाबनानै थानाय बुहुम बिखायाव बिदिसो नामा टारगेटआ आं सानदोंसो आरोना आंबो बेखौ कारेक्ट बुंनो हाला मानो होनब्ला नोंथांमोन रायजो राजायानो गोरोंसिन साननो हायो आथिखालनि जुगाव बाव लिरनाय दङ एडभार्टाइजमेन्ट होबाय रिक्रुइटमेन्ट अफ 1645 पोस्ट अफ कनस्टेबल इउबि माने आनाम जागोन बियो जाय सिलायलायै ब्रान्स ओमफ्रायहाय 2300 पोस्ट अफ कनस्टेबल एबि आर्म ब्रान्च जाय सिलाय लाग्राफोर आसाम पुलिस 1 पोस्ट अफ कनस्टेबल इउबि इन एपिआरअ दा बेफ्रावहाय गोबांथार पोस्टआवहाय एनडिएफबिफ्रा 2%ल' मोनगोन बेबो एनडिएफबिफोर थानायनिफ्राय 2% of posts shall be reserved for NDFB ex-cadres as per Government of Assam OM सिरियल नाम्बार होनाय दं बेफोरबायदि दा बिनिनो 30% रिजार्भ फर वुमेन्स हिन्जावफोरनि थाखाय देयर विल बी रिजार्भेशन फर ओबिसि ओमफ्राय एमओबिसि माने ओबिसि आदार बेकवार्ड क्लासफोरनि थाखाय 27% बिसोरनि थाखाय रिजार्भ थागोन एससि शेड्युल कास्टफोरनि थाखाय 7% एसटिपि शेड्युल ट्राइबफोरनि थाखाय प्लेननि थाखाय 10% एसटिएच माने शेड्युल ट्राइब हिल्स एरियायाव जायफोर थायो हाजो एरियायाव बिसोरनि थाखाय 5% पोस्ट बेफोरबायदि पोस्टखौहाय राननानै होबाय आरोना बिनिनो जोंहा जायफोर फ्रिडम सेक्रिफाइस खालामबोनाय एक्स एनडिएफबि आदामोन बिथांमोननि थाखाय अनलि 2% मोजां जाखोना गाज्रि जाखो बे रादाबा जोंहा आं खौराङाव फोसावनायखौ बड'लेण्ड रादाबाव फोसावनायखौ आं नुनानै गोजोनथाव रादाब नालाय नायदोंमोन आं गोजोनथाव रादाब इसिबां बुरजा एक्स एनडिएफबिफोराव 2%आल' मोनगोन 100 जननि गेजेराव सानै 1000 जनब्ला 20 जन बिसिनि खथाया आरो बिनि गेजेराव इन्टारभिउआव माइनास खालामनानै गालांबावदो मोजां जाखोना गाज्रि जाखो बर' रायजोफ्रा कमेन्ट खालामदो लाभ इउ अल आं फोसावनानै होबाय।